sampai berusanirani kayang bersani gerbebi kayang sampai Habab, bihamze. Oh, ayay. नों माला फैखोबा आं थालखौनो मोनलायलायासै नै बिहामजो जेब्ला नों होनबाय थादो अब्लानो फैदों आङो ओरैनोसैहाय आयै माने ओरैनो हारसिं गोसो जादों आङो जेखियानो जाया मानो दे जेबो नंला दे बेफोरबायदिनो रंजा खुसि थानांगौ आरो मा वाव आयै you're the great नों मा सिउनसुलि होमबा आंखौ बेसेबांबा बुरजा मोनखायो गावनि बिहामजोखौ दे बिहामजो जाबाय दे अनाबालाय हामाथो नायल' जाल' आंनि बिहामजो सना माबाहाय बिहामजो हामसैयो आङो नै बिहामजो थांनाय साहा एसे गोथाव फुदुंना लाबोलाय नोंहावजो आंजोंनो मा ओंख्रिखौबो दा खिन्थानोसै आङो मा संनांगौ मा मानांगौ माबा हांसो बेदराथ' गोदा होखांबायानो बेथ' नोंहावाबो नै बिहामजो गोदाननि माबा ओंख्रि ओंखाम संनाय जानो लुगैसोदोनो दे आइ संनानै होदो दे मायो ओंख्रि ओंखाम संनो आरो आं संनो आंहा बिहामजो गोदाननिखौलाय बयबो जानो लुगैयो आरोहाय न'आयै बे आंजों जानाय नङा मायो माने आयै आइम स' सरि नाथाय आंथ' दायो मोजांबो संनो रोंजोबा माबाफोर गड़बड़ जायोबा मा जागोन नोंनो संनो दे आयै आरोथ' माबाबो दंखायो सुजाबो दंखायो जेथु नै साहाखौबो आं फुदुंथ'नो हानाय नंला बे आयै दासो नेल पलिस फुनदोंमोन आङो आयु मा राव जाखोहाय बेलाय आयु हामसो बिहामजो बास आयै आं संनो हानाय नङा मिथिबायना नांगौबा आङो बाहेरानिफ्राय अर्डार खालामनानै जागोन माले आंना होखाखै दिखोदों आंनि न'आव बेफोरबायदिया सोलिया मिथिबायना आयु मा खालामनाय जाखोसै बेलाय नों जेबो मोनथियायै बेबायदि हिनजाव गोनदेन आंखौथ' जादा एदाव नाङा नों मिथिबायना नोंनि एसेबां हिम्मत नों आंखौ आंनि खावलायाव नों सोबादों आनजामा बिराद गाज्रि जागोन मिथिबायना नै हामफि माथो जायामोन नायगोन आं नोंखौ जुलिखौ सोबादों नायखागोन आं नोंखौ बिहामजो ओइ थां अबाव थां हाबाब हामा जाखोसै दसेनो जानला माला एदावदोंमोन बे आंखौ ओहो आब' माबाना जों ओंखाम जाया मानो जायखि साहा लोङा मानो बे बासोनानो बासन ओंखारफिनो माथो ओमफ्राय बासन गैयाब्ला बहायथो साहा फुदुंनानै लोंगोन बहायथो ओंखाम संनानै जागोन जोङो होमबाबो जोंना आब' बै हाबायाव जाग्रा थोरसिफोरा बिलाइनि थोरसिया बेफोरासो जानो लुगैलायलाङो आंनिया माब्लाबा थोद राजा साननायफोराबो माथो बेलायनि आब' दे रायलायनाया बांद्रायबाय थाब सुदो थोरसिया आंनो मानसिना आंनो सुगौमोन ना आगै मानोथो फैदेरनाय नोंलाय नै ओमफ्राय रोमिया बोरै नोंखौ हारसिं खामानि मावनो होनो बिब'खौ अननायफ्राबो नायनाय ओमफ्रायथ' नै जोंनाथ' आरो बासनानो बेसे ओंखारैखाय गंथामल'सो दा ओरैनोसो बुंदों आं आब' जेबो नङा दे आरो रायलायनायावबा एकदम लाजाखाया दिदि थाब सुदो नङाबा आं सुनोसै नाङा आंनि सुगोननिखौ बैसो लाजाया दाउलेबा दे सुदो होमबालाय रोमिया ओरैबायदि सुगोन ना आब' जोंजोबखागोन जोंना बासनानो आयना नायजालायनो नामा ने आगै ओं दे बासना सुनानै थाब दुगैदोसो नोंना कलेज टाइमाबो जानोसै आंनाथ' दानो जाखागोन आब' अब्लाबो नोंना रायलायनायावनो टाइमफोरा थांजोबो दे मोजाङै सुदो नोंनाव जोंहा बेबायदिनो थाबाय थागोन सानैजों ना आब' आरोथ' सोरांबोना सावलिया मा खालामदोंथाय दहाय SMS खालामदोंमोन माथो आंहा सानसे खामानि मावनायावनो बावगारलायलांबाय जाबाय दे आब' दे थिखोनानै लांजोबदो बेखौ ओमफ्राय आंहा जि गांनैसो दङ बेखौ सुखानोसै आङो ओमफ्राय नै दुगैफैखादो दे नोंहा थाब जि लानानै फैखादो दे आब' ओमफ्रायथ' आजोनाय बिबारजों ओमफ्राय दावदै होनानै एवखाबाय आङो दा जादो आब' ओमफ्रायथ' आं हजोंहायनो कलेजाव मेथाइ जाखायोमोन बाहेरानि मेथाइफोरा बांद्राय थिग नङाना न'आवनो ओंखामखौनो बुहुद जालांखानाङो दाथ' नोंनि न'बा बेसे गोथाव सङो दे होमबालाय आब' माबे दुगैनानै ओंखाम जानोसै उन्दैया मालाबानो बिबाननिफ्राय जौसिनसो जालायलांनोसै सिगां दाहाय फन हरफिननोसै आङो दाथ' आरो जिखुनु सुग्रोनोसै खामानिखौ मावग्रोनोसै
आयु आइ जुलि थांनायनिफ्रायनो माबा न'खौनो लांदां मोनथारसैहाय आङो हाबाब जेखियानो जाया मानो आंनि नायल' जाल' सासेल' फिसाजोमोन बोरैबाबा सानलायलाङो दानो हाबा जायाबाबो हामगौमोनहाय दा हनै न'आनो लांदां जाबायना बे थांनानै आयै आंनि फिसा हिन्जाव जुलि आइ नाथाय मा खालामनो नोंबो अख्रा खालामबाय थाबायना आरोथ' बरसाजों हाबा जानो दा हाबा जानोबो बिमाया लांदां मोनबायना दाना दे नोंल' खुसि थाहैथोंसै आइ आंथ' आरो मा बिमानोलाय माथो नांबावगौ फिसानि खुसियानो बिमानि खुसि गैलाहाय उन्दुनोसो ओंखारफिनबाय माथो नै हाबायालाय बहाथो थांखो फालाय माथो जेबो खिन्थालाङाखैबो दाउ बेदरसो जि जानो लुगैसोदोंहाय आङो न'नि दाउखौनो मासे जानांसिगोन खोमाहाय अनलाजों ओरैनो गोथावनो र' माब्लाबा जुलि आइखौ मोजां आलासि जानो लिंहरनोसैहां जावैसोजों आरामनो फैथोंसै नै जुलिया न'आवनो फैबाय दा आरो स्रायनो थाथारा माथोसै आङो बरसाजों देन नै गारनानै फैबायबो जुलिया आंनि न'आबा बेसे मोजां आलो बेसे मोजां थायो आंबा आयौ ओमफ्राय हजोंहाय नायबा आंखौ बे फुंजानि खामानि थिनखायोहाय सोलाबबायथाराखै माथोसै आंहालाय आङो न'आव बेफोरबायदि मावनानै जाया आरो मावनांफेरखायाखैबो आङो आरो बिनि सायाव नों बरसा आंखौ आखाइसो दिखांबावदों नै बिटिया फैबायानो न'आव आयै हा माथो आइजुलिनि राव बायदिसो खोनाबायलाय आङो ना मायबा खोनाफा माफा खोनादोंसै आंलाय ओंहो हाबिलाय मानो बाव फैबाय बायनोसै एबारबोथ' हा दानालाय मानो फैनो बेलाय आयै न'आवलाय दंना गैया जाखो बेलाय आयै आइजुलि गोजौआवसो दङ नोङो हाबाब आइजुलि हा नों बेयाव ओं आं बेयाव आयु हामथाय माबोरैखौ गलि मारू आयै न'आव फैबाय नालाय फैबाय आरो आङो हाबाब ओमफ्रायो दे मानसिया ओंखारबोलाय आइ र' थाथ' ओंखारबोगासिनो आं हाबाब आइजुलि हाबेखौनो आंलाय नोंखौ गोसोसो खांबाय थादोंमोन लायो नै हामादो नों फैबायानो गावनि न'आवनो फैया जाबाय सोरबा आयै हामथाय जावैसोबो फैदों दा गैया जावैसोआ फैयाखै आयै हामा बुंखो नोंलाय आइ नों जेखौ खोनादों बेखौनो बुंदों आङो हाबाब ओमफ्राय नों दानो फैथारलायबाय न'आव हाब जावैसालाय माथो सानांगौ जाखो आइ दे ओमफ्राय आं जा मेंबाय आयै आरोथ' सान्दुंबो गोसाथारना दे आंनि थाखाय जुस ओमफ्राय माबा माबि जाग्रा लाबोनो खोन्थादो दे आइ थांसै दायो थां न' सिङाव आं दायो रायलायनोसै जात खालामाहाय गथ'आबो हा जावैसोनोबा खोन्थाबोदोंना बोआखै बिबा दाथ' आरो हाबा जानानै बावथाराखैमोन नै दानो हारसिंसो फैलायबाय न'आव मा होनबावगोन बे आइजुलिखौबो नै आगै मोजाङै थांदो क्लासाव दे आब' नों कलेजाव थांब्लाबो गोसोआनो गोसोखांहरफ्रांबाय थायो आगै नोंखौ ओमफ्राय दा आब' आंथ' नोंखौबो कलेजाव थांजानोसो लुगैफिनदोंमोन आयौ आंखि सोरबा कलेजाव थांनो समायबावो दा आं मिन्थिखागौ दे नोंनाबो फरायनाया मोजांखामोन ने आब' मोजां फरायनो मोनबालाय डिग्रिया कमप्लिट जासिगौमोन आंना नाथाय गैला दे आरो दे नोंल' मोजाङै फरायदो आरो गारिफोरा गाखोनाया मोजां थाल लाखा ओरैनो जेबायदि गारि खारो आयु हाबाब दे जागोन दे ओमफ्राय आंथ' गारिफोरखौ मोजां नायनानैबो बारस'खायोना थ' बायसान्सनि थाखाय दिनै फनबो गैबावासो नोंहा आंथ' ओमफ्राय लोगोफोरनिजों हरखायोना नांथारगौ जायोबोला बेखायनो आगै आं सानदोंमा फनाबोथ' नाङा नङा नांगौआनो दाथ' आरो नोंबो कलेजाव थांग्रा जाबाय लोगोफोरनाबो फन थायो मालाय ओमफ्राय नोंहासो गैया बेखायनो गंसे लाना होफैनो सानदोंमोन आं नोंनो मा ओमफ्राय आब' नांथारगौबाथ' आं नोंनिखौनो लानो हायोना अब्लालाय मानोथो अब्लाबोथ' नों कलेजाव थांनायफोराव आंनिखौ लांफायाना आंहा आरो गोसोफोरा मानिया नोंखौ खबर लानो लुगैयो नै जोंहा सानैजोंना एबारे फैसा एसे जमा जानायजोंनो फन गंसे लायनोसै नोंनो दे होमबालाय आब' नोंनि गोसोसै नों होयोब्ला होदो बांद्राय दाम गोसानिखौथ' होनो हाथ'नाय नङा नाथाय ओरैनो लासाबजाथावथ' आरोना दे ओमफ्राय आंनोबोथ'
थांदो दे कलेजआ लेट जायोना बाय बाय आब' ओमफ्राय आं दायो थाब फैगोन दे ओमफ्राय दसे आं दायो लोगोफोरजों बिसिनि टाउनाव हाबबोनो सानदोंमोन दे हाबबोबानो जाबाय जेराव मेरावल' थांलाबायना आरो जागोन दे ओमफ्राय नों आंखौ नेथ'दोलाय आंनि आब' साना बिब'आ जाम्बि जाम्बिब्लाबो बिनानावाथ' लेखा रोंनांगोन ना बेखायनो बुङोलै आङो आयै बांद्राय सानबाय थानाङा होननानै दसेनोसो साब्रबदोंहाय आबा खर'फोरानो एकदम नंनाय नङिनि माबा माबि सानलाबायो नालाय गावनो दे आफा ओरैनो दा मुलि जाब्लानो हामगोन बियो बबाव हामनांगौ जाखो दहाय जाखांनायानो माथो हामाखैनो दे दा गोदान लाबोफिनगोन आङो नांलामोन खोमाहाय आबा मुलिफोरखौ जानांगौलै आयै मानो जानो बायो नोंलाय ओमफ्राय दा गोरलै गथ'खौ आरोना नोङो दे जागोन दे आबा दा लाबबानो जाबाय होमबा नोंखौ जेबोखौनो जाजानो बायो आं आयै मानो बुजिया नोंलाय दिनै जेबो नङाहाय आबा ओरैनो खर'आल' साबाय थादो आरो जानजियाबो जि सागासिनो मैयानिफ्रायनो दे दा मुलि लाबोफिनगोन आङो दे ओंखामा जाहरदो एसे ओंखाम जालासो थाबाबो बांसिन खर सायोना ओंखाम ओंख्रिखौबो मालाबानो संलायबाय नों जाम्बि जाम्बि नोंखौ संहैयो नामा आङो सोरबा नोंसाला थानानै माखौथो सिन्था खालामबाय थादों नोंलाय दे जादो आयै एसे बिराद गोथाव संदोंना नोंसालाया आंनि आबा सोनाबाना ओमफ्रायथ' गाबोन हामनांगौ दोङो मुलि जाबानो आरोना मानो हामा जानो आबा नोंसो दङ ना सोरां मा जादों आयंआलाय नाय मे आयाथ' ओंखामबो जानो नागिरा खर'बो सादोंनो ओमफ्राय जानोसो सादों होनदों आयं माब्लानिफ्राय साया आयं माथो होनबावनोहाय आयं दहाय फुंनिफ्रायनो एकदम मा जाखांखो मुलिफोरखौबो आरो जायाना बियो मोजांखौनो जाजोबा नै सोरां बांद्राय मोनदोंबालाय हस्पिटालाव लांजागौमोनदां आयौ नाङाहाय आयं दा मुलि गोदान लाबोनो नागिरदों आबाया हामगोनदां मानसिखौनो आरो मा बुंनो आरो थांनोबो नागिराना आयं बांद्राय मोनद्रायदोंबा थुदोना डक्टरनाव थांनोसै दे दा मुलि जाबा मा स्रां मोनगोन सिन्था जानाङा दे थाथ' होमबा मुलि लाना फैनो आं थांदो थां सोरां होमबालाय मुलिखौनो गोदान लाना फैदो ओमफ्राय नायथ'लाय ओंखामा जाथों आया दे सोरां दा ओंखामखौ जाहोनोसै आं आयंनो नों थांदोल' ओमफ्राय जेबो बाहाना नङा दे आयै ओंखामा जाजोबखा